दुलुर गोसो लानानै बैसागआव जेसेनो रंजानो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोसो होसार माइफ्रा बिराद मोजां जायो आबादफ्रा बिराद मोजां जायो देग्लाय खिन्थु सेंग्रा सिख्लानि बाहागो लानायखौ एसे खम बादि नुदों आबादफ्रा एसे खम जागोन दाबो बिदिसो मोनसे सन्देह खालामथावनाव जादों दा जोंना बाथ्राया ओरै जानांगौ बादायलायनायखौ बाद हो बादायलायनायाव पार्टिसिपेट लानांगौ ना हारना जरूरी है ना जीतना जरूरी है बैसागु में डांस करना नाचना जरूरी है जोंना बे बाथ्राया जानांगौ बैसागुआव जों मोसानांगौ गोसो होसार दा बैसागआ जाहैबाय बैसागुखौ दिनै सानजारि नोगोराव 37थि बैसागु फोरबो खुंबाय बे खुंनांगौ होननानै बेखौ खुंबाय थानाय जायाखै बेखौ खुंनायनि गिदिर ओंथि दङ आरो जों मिथिगौ सानजारि नोगोरा नोगोरल' नङा बेयो जोंनि सानजा रायजोनि हारिमुनि मोनसे रायजो नोगोर हिसाबै जों बेखौ गायसननो थाखाय सेस्था खालामबाय थादों आरो जों मोनसे समाव बेखौ हारिमुनि नोगोर हिसाबै बेखौ प्रतिष्ठा खालामो जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय बेखौ फोरमायनांगौ दा जाय हक बैसागआ जाहैबाय आबादजों सोमोन्दो थानाय जेसेबांनाखि बिहुफोर दङ काति फोरबो होन मागो दमासि होन बैसागो होन बेफोर गासैबो जोंना आबादजों सोमोन्दो थानाय फोरबो दा जोङो आं मोनसे खावलायगोनसो आं दाख्लैबो खावलायलांदों बैसागो बोथोराव गोसो होसारनानै रंजानायजों लोगोसे बे फोरबोआ जिहेथु आबादजों सोमोन्दो थानाय मोनसे फोरबो बे फोरबोखौ जों मा खालामनांगौ बे फोरबोआव जों समायखिरा लानांगौ जे आबादखौ जों गोसो होसारनानै मावनानै जिहेतु बर'आ मोनसे आबाद गाहाय मोनसे माहारि आरो आबादखौनो बिथा खालामनानै सलायो आबादा जोंनि आत्मनिर्भर जानायनि मोनसे लामा गतिके बे आबादखौ जों मोजाङै मावनांगौ आरो आबाद मावनानै जोङो स्वनिर्भर जानो थाखाय नाजानांगौ स्वधर्म त्यागै महापात्रे जोंना धोरोमानो जाबाय मा आबाद मावनाया जोंना मोनसे धोरोम गतिके आबादखौ जों मोजाङै मावनांगौ दा नाय आं मोनसे फिसा एग्जाम्पोलनि भेनेजुवेलायाथ' थांबाय माला खतम जाबाय आबाद मावनायनि थाखाय श्रीलंकायाबो बिदिनो जाबाय गोबांनो साख्रि होबाय गोबाङा थिखा मावबाय गोबाङा बेफार खालामबाय गोबां थाखा जाबाय बुस्थु प्रडाक्शन खेथि मावग्रा मानसि गैयिनि थाखाय मा जादों माइरं सेरसेनि दामा 700 थाखा जाबाय श्रीलंकायाव मानसि गैयिनि थाखाय मा जादों माइरं सेरसेनि दामा 700 थाखा जाबाय श्रीलंकायाव गाइखेर लिटारसेनि दामा 2000 जाबाय फैसाया बहा मोनगोन दालाय गतिके जाहाथे बे अबस्थाया जोंनि गेजेराव दाजाथों बर' हारिनि गेजेराव जों आबाद मावनाय हुदाखौ गारनो नाङा बे दिनैनि बे फोरबोआव बैसागो फोरबोआव समायखिरा लानानै जोङो आबादखौ मोजाङै मावगोन होननानै दुब्लियाव थांनाय जाय हुदा गैया दानि सेंग्रा सिख्लाफ्रा बे दुब्लियाव थांनाय हुदाखौ खालामफिननांगौ होननानै खावलायदों दिनैनि गेजेराव आबाद मावनाय हुदाखौ जोङो खालामफिननांसिगोन आबाद मावोब्ला साइस्थ' पातियाबो थिग थायो दा जाय हक आं बारा गोलाव बुंनो नागिराखै समनि आंखाल दिनै मेथाइ खननोसो नालाय खोनासंनोसो फैदों बयबो खिन्थु आं मानसिफोरखौ एसे सेरे गिदिंनानै आं गोसोखौ बोरैबा सायरावनो नांगोन बाथ्रा बुंनो गोसो गैया जादों थेवब्ला आं बुंगोन बे बैसागो फोरबोफ्राव जों माखासे समायखिरा लानांसिगौ जोंनि इयुन जोलै गथ' गथायफोरखौ जों बोरैहाय सुबुं सम्पद हिसाबै दानो हायो जों बेखौ सिन्था खालामनांसिगौ दा जोङो गोलाव सम आन्दलन खालामबाय आन्दलन खालामनाय जाहोना जाहैबाय जोंनि जिबिलाव राव हारिमु जोंनि फोथायनाय जोंनि समाज बेबस्था जोंनि रांखान्थिखौ दावगाहोनो थाखाय जोंनो मोनसे सरसासन नांगौमोन बे सरसासन बर' कसारि वेलफेयार समाजखौ जों दिनै मोनब्लाबो सरकारनि खाथियाव जोंहा गोबां डिमान्ड थाबावबाय बे डिमान्डफोरखौ जोङो मावफुंजोबनो बिटिआरआव मावजोबदों खोमा आं बुंनो हायाखै बिटिसिनि बायदियाव मावजोबाखै गोबां डिमान्ड बे डिमान्डफोरखौ जाफुंनो थाखाय गोदान बोसोराव जों बुंदों सरकारनि सायाव जों नारसिनदों खिन्थु सरकारा माखासे खेरायाखै सरकारा जोंनि खोथाखौ खोनासङाखै जोंखौबो बुजिनो नागिराखै जोंथ' सानदों जुदि जोंनि खोथाखौ बुजियाबा जोंनि खोथाखौ खोनासङाब्ला हयथ' जोङो साखा फारासो जानांसिगोन आन्दलन खालामफिननो थाखाय
दा जोंनि बिखाखौ गोजोन खालामनो जोंनि थांनानै थानाय जोंनि मोनथायफोरखौ गोजोन खालामनो राजखान्थि भाबै जों संरैखा मोननो थाखाय रैखाथि मोननो थाखाय संग्राम खालामफिननो गोनां जानो हागौ बर'आ आं बेखौसो दिनै फोरमायबाय दा बिनि थाखायनो जोङो गोबां सम थारमाने आं गोदान बोसोरखाय बे बाथ्राखौ फंनैसो फोरमायनो मोनैखाय खाबु मोनैखाय बेनिखायनो बुंदों दा बिटिआरआव मालाय थाबाय केबिनेट मिनिस्टार थाबाय मोनसे सिक्स एरेन्जमेन्ट थाबाय सरकारजों नालाय गले गले रायलायो बिसिना समस्याफ्रा जोब्बायनो मालाय खिन्थु जोंनि समस्याखौ काउन्सिलखौ होबाय बाखि समस्याखौ समाधान खालामबाय बेनिखायनो जों एबार मा बिदोंमोन खौसेथि बर' सुबुंआ दा जोंनि बाहेरनि थाखाय रायजो सभानि बिखौ जोंनो नांगौ होननानै जोङो सरकाराव डिमान्ड खालामो खिन्थु जोंनि खोथाखौ खोनासंनायाबो बुजिदिया आरो जों बिदोंमोन इलेक्सन कमिटमेन्ट होदोंमोन सरकारा थांनाय इलेक्सनाव बे बिथांमोननो साथाम स्टेट लेभेलनि चेयारमेन निगम फिथाइ बर्डनि चेयारमेन होगोन बेफोरबो गैया दा बेनिखायनो जों गोदान बोसोराव दिनै मोनसे परिकल्पना लानानै थाबैनो जों जेसे हायो एसे थाबनो आसामनि गिबि मन्थ्रिजों रायज्लायनानै बेफोर डिमान्डफोरखौ जाहाथे फुलफिल खालामनो होयो जों बेखौ डिमान्ड खालामनांगोन आरो जोंनि खोथा मथे जायाबा जोङो दिनैनि बे गोदान बोसोरावनो साखाफारा जाखानांसिगौ आबादखौ मावगोन जोङो हारिमु हिसाबै आरो जोंनि राजखान्थि मोनथायनि थाखाय जों संग्रामबो खालामगोन बेनि थाखाय थाग थियारि जानो थाखाय आं खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै नोंथांमोन गासैबो रायजो राजाखौ खावलायबाय।